नंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादनि जि Mission Home Rescue and Restore जि मोनसे इनिसियेटिभ, बिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 14 थारिखआव जोङो नैबे शिबसागरनि बे फ्लाड एफेक्टेड एरियानि एसे साखाथियाव मोनसे केम्प बानायनानै जों थानानै 15 थारिखनिफ्राय जागायनानै दिनै बाथि सान मोनफैबाय। बे बाथि सानाव फ्राय उदालगुरि जिल्ला हिसाबै जों मोनसे ग्रुप जोंखौ बानायनानै होदों आरो बे उदालगुरि जिल्लानि ग्रुपआ दिनै बे बाथि सानाव नैबे सन्तक पासआलि मोनसे बे गामिनि सौरब चौधुरि होननायनि न'खराव जोङो खामानि मावनायनि जि बिबान, बेखौ जोङो राननानै मोनदों। बेवहाय न' मोनसे दङमोन, बेयो एकदम कमप्लिटलि बायनानै गोग्लैना दङमोन। दा बेखौ न'खरनिफ्राय जोंखौ खावलायनाय लेखा बिनि थिं दिहुननाय, सिङाव माल माथा बेफोरखौ एसे साइडिं खालामना होनाय, बे गासै खामानिफोरखौ जों दिनै अलमस्ट दा फोजोबनो जोबनायनि लामायाव फैबाय। बिनि उनाव आरो निस्सय गुबुन बेबायदि न'खर थाबावगोन, जेराव जोंनि बेबायदि हेफाजाब नागिरनाय, बेखौ जों उननि समाव लागोन। रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोन्दों? जों जेसेबां खामानि मावदों, मोनफ्रोमबो न'खरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे खामानि मावनायखौ लानानै खोब गोजोननायखौ फोरमायदों आरो माखासेफ्रा फोरमायदों जे आवगायबो जोंनियाव बेबायदि खामानि मावनो फैदोंमोन, नाथाय नोंथांमोना जिबायदि फिनिसिं होनानै खामानिखौ मावलांदों, फुरा माने मोजाङै साखोन सिखोन खालामलांदों, बेबायदि खालामलांनायखौ जों नुवाखैमोन। नोंथांमोननियावबो फैजेननाय समाव जों बेबायदि आखा खालामाखैमोन, खिन्थु नोंथांमोननि खामानि मावनायखौ नुनानै जों खोब गोजोनदों। बे बाथ्राफोरखौ जोङो जि मोनथाम मोनब्रै गामि हाबबाय, माजगावनिफ्राय लानानै सन्त्रक प्रजाबस्थि, मैया आरो मोनसे माने गिति साइदिं होननाय मोनसे गामियाव हाबदों, दिनै बे नैबे पासालि, सन्तक पासालियाव हाबदों, बिहु बर'आव हाबदों। दा बे गासैनि रायजो राजाफोरनि जि फिडबेक, खोब मोजां आरो जोंनि मावनायखौ लानानै खन्थुस्थ' बिथांमोना फोरमायदों। आरो बेखौनो लानानै जों बोलो फोरादेरना आरोबाव जोंनि जि मोनसे मिसन, बे मिसनखौ एक्सटेन्ड खालामनानै जोंनि थांखिखौ मोनहैनो थाखाय आवगायबाय थानाय जादों। बिनि गेजेरजों माने मोनसे मिडियानि गेजेरजों नैबेखौबो खावलायनो नंगोन, आं मैयाबो एसे फोरमायदों जे जों जिखिनि न'खरफोर हाबदों, बे न'खरफोराव माखासे लेखा, पेन, किसुमान बुस्थुफ्रा फ्राय लामा सेर सेरनिफ्राथ' फ्राय मोननायखौ जोंनो फोरमायदों, खिन्थु किसुमान भिथोर ओनसोल दङ, जेरावहाय जोंनि स्टुडेन्टफोर गोबां लोगो मोनबोदों, जायफोरा माने बहि, माने पेन, बेफोरबायदि माने मेटेरियेल, स्टाडि मेटेरियेलफोरखौ मोनजोबनाय बेबायदि मोनहैयाखै। गथिखे सोरबा जुदि गोसो गुदुं बेबायदि डनारफोर दङब्ला, बे नैबे मिडियानि गेजेरजों नोंथांमोना जुदि नुबाय बायदोंब्ला, नोंथांमोना जुगाजुग खालामनो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव आफादगिरि, गाहाय नेहाथारि दङ बा जों दङ। ओमफ्राय 3-4 साननि थाखाय आरोबाव निस्सय जों बेवहाय थाबावनाय जागोन। बे केटामान दिननि गेजेराव जुदि सोरबा गोसो गुदुं बेक्तिया नैबेनि फ्लाड एफेक्टेड स्टुडेन्टफोरनि वेलफेयारनि थाखाय जुदि एसे एनै डनेट खालामनोब्ला जोंखौ जुगाजुग खालामनो हागोन। Thank you.